कख्लाबारि दख'रा एबसु आरो स्पर्टस एस'सियेसन जथायहै 28थि एनुवेल कम्पिटिसन जे फाथिदों, सा 12 मुंख्लंनि मुङाव बड'लेण्ड मुंख्लं। आरो बे दिनै देग्लाय 28थि जाबाय। गिबियावनो आङो सा 12 मुंख्लंनि सोरगोआरि जिउमानि आलो गोजोननि थाखाय आनान गोसाईनियाव आर'ज गाबदों। बाथ्राया जाहैबाय जे दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव दख'रा जिल्ला गुबुन गुबुन जोंनि ओनसोलाव बा जिल्लाफोराव बड'लेण्ड मुंख्लंफोरनि मुंखौ जुगामि खालामनो थाखाय आरो बिसोरनि गोसोखांथियाव बेबायदि टुर्नामेन्टखौ फालिबोदों। खाग्राबारि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा जोबोद खस्थ'नि गेजेरजों, रां रुफानि आंखालावब्लाबो आरो स्पर्टस एस'सियेसना मुंख्लंफोरनि जि कन्ट्रिबिउसन आरो बिथांमोननि जिखिनि हाबा मावलांनाय, बेखौ जुगामि खालामनो आरो बिथांमोनखौ गोसोखां माने जेब्लाबो गोसोखांबाय थानो थाखाय मुंख्लं न'खरनि बाय बाहागिखौ लिंहरनानै बे गेलेनायखौ माने खुंफुंबोबाय थादों। आरो बेयाव बे ओनसोलनि गोबां रोजा रोजा रायजोफ्रा बाहागो लाबोदों, मदद होबोदों, सुंथाबोदों। आरो बे गेलेनायनि गेजेरजों मुंख्लंफोरनि जिखिनि कन्ट्रिबिउसन, बेयो मोनसे रिकगनिसन मोनबाय आरो लोगोसेनो ओनसोलाव गोजोन, खौसेथि, अनलायनाय बे बांदों। आरो मानसिफोरनि गेजेराव स्पर्टसखौ लानानै जिखिनि मोनसे उत्साह आरो गेलेनायजोंनो मोनसे केरियार दानो हायो। आरो गेलेनाया अखल गामि लेभेलावल' नङा, state level, national level, international लेभेलाव जोङो स्पेस लानो हायो। इन्टारनेसनेल गल्ड मेडेल मोननाय बा अलिम्पिक गल्ड मेडेल मोननाय, ब्रन्ज मेडेल मोननाय, सिलभार मेडेल मोननाय इण्डियायाव दिनै गोबां दङसै। नर्थ इस्टआवबो मोनदों, आसामावबो मोनबोदों मेडेल। आरो गवाया हायोब्ला दुर्गा बर', हलिचरन नार्जारि बिथांमोनाबो दिनै स्पर्टसआव गोबां मुं खामायनो हादों। बर' जानानै बिथांमोना नेसनेलखौ रिप्रेजेन्ट खालामदों। आरो खाग्राबारि ओनसोला बा भेरगाव ओनसोला स्पर्टसनिनो मोनसे जायगा, खारन बेयाव प्रमिला दैमारि, सन्जय बर' आरो भाग्यबति कसारिमोन बायदि आगोमा माने स्पर्टस टेलेन्ट थानाय जोंनि फिसाफोरा जोनोम मोनदों। आरो बिथांमोना गावबा गावनि गेलेनायजों टेलेन्टखौ आरो बिश्व दरबाराव दिन्थिफुंनो हादों। दा बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा थांनाय 4 सेप्तेम्बराव जोंनि मिरु आफादनि बड'फा हाउसआव जों बिटिआरनि 10था डिस्ट्रिक्ट स्पर्टस एस'सियेसनखौ लानानै सावरायदों गेलेनाय बिथिङाव आरो बेखौ सामलायनायाव बिथांमोना मा मा जेंना जेंसियाव गोलैनांदों आरो बिथांमोननियाव मा मा आइडियासफोर दङ। फारसेथिं आसाम फुटबल एस'सियेसननि नेहाथारि हेमेन्द्रनाथ ब्रह्म बिथांखौ जों लिंहरदों, डक्टर सुभाष बसुमतारी, रिजनेल जोंनि स्पर्टस अथरिटि अफ इण्डिया बिनि फर्मार डाइरेक्टर। आरो बिथांमोना माखासे आइडिया होदों। आन्डार 13 एबसुआ खुङो जिल्ला लेभेलाव, आन्सलिक लेभेलाव, मिरुआ बेखौ खुंगोन। आरो लोगोसेनो नभेम्बर दानाव जोंनि बर'नि गासै गुबुन गुबुन जिखिनि आर्सारियाव, फुटबलाव, भलिबलाव, काबादियाव बा बक्सिङाव जायफोर प्लेयारफोर दङ आरो जायफोर रिटायार्ड पार्सनेलिटिस आरो गेलेनानै जायफोरा मुं खामायनानै दिनै रिटायारमेन्ट लाबाय, बिथांमोनखौ लिंगोन। आरो जायफ्रा गेलेबाय थादों, बिथांमोनखौ लिंगोन। आरो सानथाम 4 नि मोनसे नेसनेल जोङो स्पर्टस कनक्लेभ मोनसे हाबाफारि जों लागोन। आरो बेयाव गुवारै आरो गोथौयै गेलेनायनि बिथिङाव बिश्व दरबाराव बर'फोरखौ मेक्सिमाम लेभेलाव लांनायनि थाखाय जोङो परिकल्पना खालामनानै सरकार लेभेलखौबो जों नारसिनगोन आरो जोंनि लेभेलावबो इनिसियेटिभ लागोन। गोजोन्थों।